आच्छा नोंथांनि नाम आरो थंखौ आंनो फोरमाय अननानै। आंनि नामा गणेश बसुमतारी। आं किरुगुरि गामिनि। पस्ट अफिसा? पस्ट अफिस बनरगाव। जिल्ला क'क्राझार। जिल्ला क'क्राझार। आच्छा नोंथाङा बबे आफादजों सोमोन्दो दं? आङो जोंनि बे मानगोनां पबित्र राभा बेजों लोगोसे ग्रुपआव खामानि मावदों। दापुन्डा मिरु होननाय मोनसे ग्रुप खुलिदोंमोन बियो। जोंनि गाहायबो दं, गोजौबो दं आरो। बे मानसिया दिल्ली नेशनेल स्कुल अफ ड्रामानिफ्राय पास जानानै फैनाय। बियो दा गोबां सिनेमाबो बानायबाय बलिउडआव। दा जोंखौबो चान्स खालामदों आरो सोनो। दा मा जायो नायनो। नोंथाङा मालाबा खामानियाव ओंखारलांबाय ना? औ ओंखारनाया बिराद गोजान खामानियाव ओंखारलांबाय। मुम्बाइ थांबाय, दिल्ली थांबाय, कलकाता, बेंगालर गोजानाव थांबाय आरो थांनाया नेसनेल प्रग्राम खालामनो। ओमफ्राय दाख्लै थांदोंमोन जों मुम्बाइआव माबा अमिताभ बच्चननि मोनसे गोदान श' जादोंमोन ना, आज की रात है जिंदगी। बेयाव जोंखौ स्टार प्लासआव मोसानोबा मोनसे जोंनिफ्राय स्क्रिप्ट लानानै थांदों आरो स्ट'रि। बे स्ट'रिखौ जोंनिफ्राय शुट खालामनानै हजोंहाय देखायहैयो क्लिपआव। बेनिफ्राय माबायदि सिगाङाव माबायदि खामानि मावोमोन बेखौ माबानानै देखायनानै जोंनिफ्राय इन्टारभिउ बायदि लायो आरो। लानानै मोसानोबो होदों। 7 सेलेक्ट जादोंमोन जोंनिफ्राय। 7 बर' आं हारसिङै। ओमफ्राय आदित्या रावजों मोसादों। अमिताभ बच्चनखौ लोगो मोनदों। धर्मेसमोन फैदों। नोंथाङा दा दाख्लै दिल्लीयाव मुम्बाइआव थांनायाव नोंथाङा मा डेभेलप जागोन होननानै सानदों? डेभेलपआथ' जोंनि बर' माबानिफ्रायथ' सासेबो दाबो सौहैनो हायाखैमोन। ओमफ्राय दाख्लै डान्स इन्डिया डान्सआव प्रियंका चरबेयारि सौहैबाय। दा आंबो बेबायदि चान्स मोनोबा जाहाथे आरो बर' हारिनि थाखाय एसे डेभेलप खालामनो हायो बेखौ आसा लानानै आवगायदोंमोन आरो। दा नभेम्बराव मोनसे सिनेमा हिन्दी सिनेमा बानायनायनि खोथा जोंखौ लानानै जोंनि सायाव आरो गाहायनि सायाव लाना मोनसे स्क्रिप्ट लिरनो होनदोंमोन। ओमफ्राय नभेम्बराव जागोन होनदोंमोन आरो बियो। दा जाना जाया। आच्छा नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय।